खुलुमबाय आं मेथाइ खनगिरि मोनसोम बर'। मोनसे फोसावनाय जानो हागौ नोंथांमोना गासिबो मिथिखागौ। 2023 मायथाइनि मार्च दाननि 7 खालारनिफ्राय लानानै 13 खालारसिम कक्लाबारि समस्तिनि केशव नगराव द फार्स्ट UBO एक्सपो बुक फेयार एबा सेथि UBO बिजाब मेला दिन्थिफुंसालि खुंफुंनो बिथांमोना आखायाव लादों आरो बेजों लोगोसे माखासे आयदानि बादायलायनाय आयदाफोर हाबाफारिफोर बिथांमोना आखायाव लादों। आरोबाव मार्च दाननि 7 खालारनि हारिमु मोनाबिलिफोरावहाय आंखौ लोगोसे मेथाइ खननो रंजालायनो बिथांमोना हांख्राय हरदों। ओंखायनो गासिबो रायजो राजा नोंथांमोना बै खालिनि हारिमु बिलिफांफोरावहाय लैहोर लैहोर फैनानै आंखौ जोंखौ मददथि खालामफैयो बेखौ आं गोसो गोरबोनिफ्राय गुरै खावलायहरो। एसेनोसै, गोजोन्थों।